फंबाय बिब' बिनानाव लैहोर हानजा हानजा खौसेयै बर' फरायसा आफादनि हानजा सुरनायाव थांखि जोंनि हारि सिबिनायनि थांखि जोंनि हारिखौ दावगाहोनायनि बिथांखि जोंनि समाज सुस्रांनायनि नोजोर जोंनि राव हारिमु धोरोम फोसाबनायनि फरायसा आफाद जों बर' माहारिनि গতিকে কোনো এজন ছাত্ৰই তেনেকুৱা নোৱাৰাকৈ থাকিব নোৱাৰে সকলোৱে পাৰে কথাটো হ'ল আমি ডেডিকেটেড হ'ব লাগিব আমি ডেডিকেটেড নহওঁ পঢ়াত আমি ডেডিকেটেড নপঢ়োঁ মন দি কিনে নপঢ়োঁ আৰু সেইটোৰ কাৰণে আমি যেনেকুৱা বিচাৰোঁ তেনেকুৱা ৰিজাল্ট আমি নাপাওঁ नै फंबाय बिनानाव आदा आबौमोन जौ लोंनाय जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव थादो बिरि सिगारेट ड्राग्स सोबनायखौ गारदो लेखा फरायनानै गियान बुथुमनानै गावखौ सासे गोग्गो सुबुं महरै दाफुंदो जौगालु गोनोखो मुगाजों फैजों समानै आगान सुरलांदोनि लोगोसे बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसनलांदोनि गोनोखो मुगायाव अहिंसा खान्थिजों हारिखौ बयबो जौगाहोनांगोन बुजिबाय दा जोङो बयबो फरायसा हिसाबै आइनि सिमांखौ पुरा खालामनांगोन आफानि सिमांखौ पुरा खालामनांगोन फोरोंगिरिफोरनि लुबैनायखौ पुरा खालामनांगोन जोंनि गामिनि जों बायदि आफादनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरनि जि लुबैनाय नङा होमबा बेखौ जों पुरा खालामनांगोन ना खालामनाङा खालामनांगोन आरो बेनि थाखाय जोङो साफा फरायसा हिसाबै जोङो फरायसानि खामानिखौ मावनांगोन फरायसानि डिउटिखौ मावनांगोन जायफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन नोंथांमोननिया मात्र मास मोनथामल' दङसै आरो बे मास मोनथामखौ आं दाख्लैबो बुंदों जोङो मेगन लिरसिबनानै खस्थ' खालामनांगोन मिथिबायना आरो जोंनि खस्थ'आ बेनोल' जे जोङो 5 घन्टा 6 घन्टा जोङो फरायनांगोन नङा होमबा हराव एसे लेट उन्दुनांगोन फुङाव एसे थाब सिखारनांगोन टाइम जाबा स्कुलाव फैनांगोन स्कुलनिफ्राय थांनानै दसे रेस्ट लाना दसे गेलेना आखु मोना जों फरायनो जिरायनांगोन नङा होमबा बेखिनिया जाबाय जोंनि खस्थ' दा बेखायनो मास मोनथाम जिखिनि जोंनि आखायाव जोङो बेखौ खोब मोजाङै गोसो होना फराय रावबो फरायसाया जायखिनिया मेट्रिक आनजाद लिरगोन जायखिनिया क्लास 9नि माने जोबथा आनजाद लिरगोन जिखिनि फरायसाफोर दङ जि थाखोनि रावबो फेल जानाय बुजिबाय रावबो फेल जानाय नङा जोंनिया खर'आ गासैनियाबो एखे नंगौ सोरबा एसे लासै बुजियो सोरबा एसे फास्ट बुजियो नङा होमबा सोरबाया एसे गेजेर आरो मिडल लार्जारि खिन्थु बिदि होननानै आं हाया बिसोर मालाय मोजां फरायनो हायो आं हाया माने कम्पेयार खालामजाया बेबायदि होननानै जुदि फावसायनानै थाबाय थायोबा जों गावखौनो बिराद गाहायाव लांबाय थानाय जागोन नङा होमबा दा बेखायनो जोंनि खावलायनाया बे शेखर शंकरदेव मिशन UN एकाडेमी UN ब्रह्म बिनाराम फानुस नेहरू सप्लाइ मेमोरियल हाई स्कुल मिलेनियाम स्कुल जों गासैयावबो हाबलांगोन फरायसाफोरजों जों बेखौनो रायज्लायलांगोन बुजिबाय कारन फरायसानि डिउटिया जाबाय फरायनाय नङा फरायसानि डिउटिया फरायनाय आनजादाव मोजां रिजाल्ट लाबोनांगोन सासे आबादारिनि डिउटिया मा गायखांनायनि उनाव बिनि फिथाइया ग्रोम थायनांगोन माइया नङा होमबा आरो जोंनि फरायसानि डिउटियाबो जिहेतुके आनजादानो जोंनि फिथाइ दा बै फिथाइखौ मोजां मोननो थाखाय दानिफ्रायनो जों गोसो होना फरायनांगोन बुजिबाय